हेलो लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि संजित गयारी यूट्यूब चैनलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर दिनैनि टपिकआनो जाहैबाय अरुणाचल स्टेटनि बहा होननाय जायगा एबा एरियायाव सेल्फ हेल्प ग्रुपआ माने टमेट' आबाद एबा खेथि खालामदों आरोना। बे आबाद खेथि खालामनायखौनो आंनो मोननैसो भिडिअ हरदों। नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांनो हागोन। लोगोसे बे अरुणाचल स्टेटनि जि बहा होननाय जायगायाव माने आंखौ लेंहरदो आरोना, जाहाथे बेफोर खेथि खालामनायफोरखौ इउटुबाव आपल'ड खालामनो थाखाय आंखौ भिडिअ बानायनो लेंहरदों। बेनिखायनो आङो साननैसो उनाव आङो थांनो हागौ अरुणाचल स्टेट बहा होननाय एरियायाव। लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनदों बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि टपिकआ बेखिनियानो आरोना, जि सेल्फ हेल्प ग्रुपआ माबायदि टमेट' आबाद मावदों बेखौ नोंथांमोना जोबजासे स्किप खालामालासिनो नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय आरो मिजिंथिबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जागोन। नोंथांमोना माबोरै मोनदों कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर। स' थेंक इउ। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन लोगोफोर। बाय बाय। Sei motor kelam. Si bistang tu dari 60 yang tadi saya dah dapat sini. Hisap kian ni lah. Oh, si bunga kelam ta. Ya, asyik ya ada gini. Man gab di sini berarti satu. Hai baca man. Oh, hai baca. Hai. दो निकले वाला अभी खाना खा लिया, बस हो जाएगा। नारायण इमान दूर पर आइसे बोले मरम करिसे ये हम लोग का मैम। थैंक यू। Baik tu sana. ये महान है। itu nilamis কি বস্তু itu পনীৰ নেকি? বঢ়িয়া লাগিছে ল'ৰাটোক ন, তেওঁ ভাল লাগিছে।